बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै दंफैयो गुवाहाटीयाव गुवाहाटीनि जिथुनाखि हातिगाव नैबे ओनसोलाव दंफैयो आङो बेयावनो दिनै मोनसे भिडिअ आङो खालामनो होननानै सानबाय जोंहा नैबेयाव मोनसे लड्ज दङ आरोना बे लड्जखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिनो आङो हास्थायबाय बे लड्जनि मालिकआ जाहैबाय जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो आं मालिकनि मुंखौ आं बुंथ'ला जायफ्रा आंनि भिउवार्स लोगो नोंथांमोना जुदि माब्लाबाफोर गुवाहाटी फैयोब्ला नैबे लड्जआव थाफैनो हागोन मोजां जायगाया बेनिफ्राय आङो लकेसनखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंखाबाय ओमफ्राय आरो बेखौ गुगोलाव सार्च खालामना नागिरबानो मोनगोन आरोना आं नामखौ बुंलांगोन आरो दिन्थिलांनो नाजागोन थ' लोगोफोर अब्ला फैफाबाय थादो आंजों लोगोसे आङो दिन्थिलांबाय थानो नोंथांमोना नायलांबाय थादो जोंहा लड्जआ नै बिदि आरोना नामा जाहैबाय हटेल ग्रेन्ड मेजेस्टी नैबेयाव बेनिफ्राय खाथियाव दङ नैबे केब दङ खाथियाव बा केब एन्ड रेस्टुरेन्ट दङ खाथियाव बेनिफ्राय आरो जोंहा बेयाव पार्किंनि फेसिलिटिबो दङ पार्किं नै बरिया पार्किं दङ सिङाव बेनिफ्राय आङो सिङाव हाबलांनो नाजागोन दायो जोंहा नैबेयाव पार्किंनि गोबां किसुमान हटेलफोराव पार्किंनि गोबां प्रब्लेम जायो नाथाय बेयाव पार्किं दंखायो आरो टेनसन गैया नोंथांमोना माब्लाबा फैबा थाफैनो हागोन आरो जोंहा नै बिथिं सिंनि नुथाया आङो सिङाव हाबलांनोसै दायो नैबेयो आं सिंथिं हाबलांनोसै आङो सिङाव इन जाबाय आरोना लोगोफोर सिङाव इन जाबाय जोंहा नैबे जाबाय बे वेटिं सिट नैबे नोंथांमोना बेयाव रेस्टबो खालामनो हागोन बेनिफ्राय मोजां जायगाया लोगोफोर बेनिफ्राय नैबे जाहैबाय जोंहा काउन्टार नैबे जोंहा काउन्टार जोंहा नैबे सिस्टारा नैबेयाव मेनेजारा नैबेनो मा होनना बुङो हटेल ग्रेन्ड मेजेस्टी इन्जय मर कम्फर्ट मोजां दै मोजां बेनिफ्राय आङो बिदिनो दिन्थिलांबाय थानो नाजागोन नोंथांमोननो रुमफोरखौबो नोंथांमोना नायलांबाय था आरो बिनि रेस्टुरेन्ट जि जानाय फेसिलिटि आं बेखौबो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन सिस्टार एक्चुअली सर मुझे एसएमएस समझ में आता है एसामिस नहीं समझता है ना समझती हूँ पर बोलना नहीं आता है ना अच्छा ठीक है तो क्या है सर कैसा लगा वही आपका रिव्यू हमारे लिए बहुत इम्पोर्टेंट है सर आपको कैसा लगा कंफर्ट है या नहीं हम तो अच्छा ही लगा कंफर्ट ये हमारा यहाँ पे रेस्टोरेंट भी है कैफे भी है सर अगर आप कॉफी पीना चाहेंगे तो कैफे में भी आ सकते हैं अगर कुछ लेना चाहेंगे तो रेस्टोरेंट भी है सर ठीक है हमें बहुत अच्छा लगा बहन को मिलके ना बात भी किया हम बहन के साथ बिथाङा जाहैबाय जोंहा काउन्टाराव थायो नोंथांमोना फैयोब्ला नैबे काउन्टाराव बिथांखौ लोगो मोनगोन मोजां जायगाया गोबां मोजां ठीक है थेंक यू ना सिस्टार आं दायो सिंनि नुथायखौ दिन्थिलांनो नाजागोन आरोना मोजां बिथिं आङो हाबलांबाय सिङाव बेनिफ्राय आरो बिदिनो आङो रुमफोरखौ जों जि रुमाव थादोंमोन आं बेखौबो दिन्थिनो नाजागोन आरोना लोगोफोर जोंहा नैबेयो एन्ट्रि जानोसै आङो नैबेयाव बेनिफ्राय जोंहा नैबेथिं थांबाय रुमा जोंहा गोजौआव बेनिफ्राय आङो बिदिनो दिन्थिलांबाय थागोन लोगोफोर नायलांबाय था गाखोबाय आरो आंनो लोगोफोर नैबिदि साफा दे बिराद साफा रुमफोरा बेनिफ्राय नै बिथिंबो दङ बेनिफ्राय फंबाय मा खबर मोजां बेनिफ्राय बेसेबां गोबाव जाखो फंबाया बेयाव थानाया बेसे गोबाव जाखो ना मास मोनसे फंबायखौ लोगो मोननानै बिराद मोजां नांबाय फंबाया जाहैबाय जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो नाथाय आं गामिखौ बुंथ'ला आरो बिथांनि नामखौबो बुंथ'ला गोबाङा सिनाय मोनगोन नंगौना नङा जुदि फैयोब्ला सोरबाफोर बेयाव जुदि गुवाहाटी फैयोब्ला रुम नांगौ जायोब्ला थाफैनो हागोन नंगौना नङा माबाफोर बुंहरगोन नामा फैग्राफोरखौ थाफैनो हागोन ना माने जोंनिनो मानसि दङ
लकेलनि जुदि सोरबाफोर उदालगुरिनिफोर फैयोब्ला सोरबा क'क्राझार चिरां बाक्सानि फैयोब्ला थाफैनो हागोन माने बेयाव गासिबो सार्भिसआनो जेनेबा जोंनि बर' मानसि आरोना बेनिफ्राय लोगोसे फारसेथिं मालिकआबो बर' जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनिनो खिन्थु आं अब्लाबो मालिकनि नामखौ बुंथ'ला नंगौना मोजां नांदों जोंबो थानानै बिराद मोजां नांबाय आरो फंबायमोनाबो जे बेयाव थानानै खामानि मावदों बिराद गोग्गाथाव जोंनि बर' लाइमोनफ्रा ओरैनो थायाजासे बेफोराव फैनानै खामानि मावफैनानै थाखा आरजिनानै रां खामायनानै न'खर सोलिनो हागोन आरोना दे अब्ला फंबाय लोगो मोनना बिराद गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम नै बिदि जोंहा आङो दायो रेस्टुरेन्टआव हाबनोसै रेस्टुरेन्टनि लकेसनखौ आङो दिन्थिनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय था आङो नै एन्ट्रि जाबाय जोंहा नै रेस्टुरेन्टआव जोंहा नै बिथिं नै जानायाव बाहागो लालायबाय मा मा मोनजादों दे बुंलाय पुरी मोनजादों मैगं मोनजादों दे जादो फार्स्टआव मा होदों पुरी दाउदै बेनिफ्राय बेयो सब पपकर्न होनांगोन बेखौ गथ'फोरनि कॉर्नफ्लेक्स नै दिनै ब्रियाना मा मोनजादों कॉर्नफ्लेक्स दे जा गोथाव ना बेबि कॉर्नफ्लेक्स मोनजादों जुस गुआवा जुस एक दे जा दा आंबो जानोसै आरोना लानोसै आंबो लोगोफोर जोङो नैबे रुमाव थादोंमोन आरो ने 208 नैबे डिलाक्सनो आरोना बे रुमा डिलाक्स बेनिफ्राय मोजां रुमफोरा साफा बेनिफ्राय नै बिदि बेडआ नै बिदि आरोना डाबल बेड मोनसे ओमफ्राय नै बिदि सिंगेल बेड मोनसे आरोना लोगोफोर मोजां दे रुमा बिराद साफा बेयाव नोंथाङा मोननो हागोन गद्रेज गंसे दंखायो बेनिफ्राय आरो लोगोसे नै बिथिं ड्रेसिं आयना दङ बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं सफा दङ सफा बेनिफ्राय आरो बिदिनो टि टेबल बेनिफ्राय आरो जोंहा सियार मोनफायो बेनिफ्राय आरो बिथिं नोंथाङा टिभि नायनो गोसोबा टिभिबो मोनगोन गासै फेसिलिटियानो दङ आरोना डिलाक्स रुम जाहैदों बियो बेनिफ्राय आरो जोंहा नै बिथिं बाथरुम बेनिफ्राय दुगैनो टयलेट बेनिफ्राय दुगैनाया नोंथाङा दै गुदुंजों दुगैयोना ना माजों दुगैयो गासिबो दंजोबो आरो गिजार सावार नै लड्सआ मोजां थाफैनो हागोन नोंथांमोना नैबे लड्सआव बिदिनो हटेलनि नुथाया नै बिदि आरो नै बेफोरो करिडर जाहैबाय आरो नै बिथिं गोजौआवबो दङ जोङो 3rd फ्ल'राव दङ गासै माना 10टा रुम दङ होनना बुंदों आरो बेयाव 37 ओमफ्राय आदै माबायदि नांखो ओरैनो जेनेबा बेयाव थानानै बरियाना मोजां दा ना ग्रेन्ड मेजेस्टि ना लड्सनि नामा ग्रेन्ड मेजेस्टि थाफैनो हागोन मालिकआथ' उदालगुरिनि जोंनि बर' मानसियानो आंनिफ्राय माने हास्थायनाय बेनो जोंनि सोरबाफोर बर' मानसिफ्रा गुवाहाटियाव बायसान्स थाफैयोबा गावनि मानसि हिसाबै नैबे थाफैनाया गाहाम थारमाने मोजां आरो मोजां बेखौ आं हास्थायो दे अब्ला लोगोफोर बेनिफ्राय जोंहा नै बिथांमोना ब्रेकफास्ट लाना फैबाय आरोना माने रुमाव जासिगोन माने गोबां मानसि थाफैयो बेनिफ्राय आरो जोंहा लिफ्टनि फेसिलिटि दङ बिदि बेनिफ्राय आरो आङो दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर नायलांबाय था ओमफ्राय जोंहा रुम मोनसेया नैबे जाहैबाय 212 गासै जोङो मोनथाम रुम लानायमोन आरोना मोनसेया जाबाय 208 मोनसेया जाबाय 212 बेनिफ्राय आरो मोनसेया जाबाय 311 मोन आरोना बेनिफ्राय दायो जोङो 311 निफ्राय नैबेयाव थाफैबाय आरोना दायो फुं जाबाय नालाय जोंहा नैबिदि नै रुमफोरा लोगोफोर आरो जोंनि टिमा नै गासिबो बिथांमोन हटेल पेमेन्ट होनो थाखाय फैसा बिराद सानदों बिथाङा जा मालिकआ बेनो दै गासिबो जोंखौ स्पन्सर खालामनाया बिथाङानो जोंनि ट्रिपखौ स्पन्सर खालामनाया बिथांनि दैदेननायावनो जोंहा जादों आरोना जोंनि ट्रिपआ देग्लायनि गरम बन्दनि ट्रिपआ नै बिथिं नै दायो जोङो रुमखौ चेक आउट खालामनोसै बेनिफ्राय रुमा नै बिदिमोन बेनिफ्राय
आच्छा ओरैनो हटेलखौ माबायदि नांखो रिंकु मोजां ना साफा आरो न दङ बेनिफ्राय जोंहा नै बिथिं थाजायो आरो न मा नांगौ बेनि बादै जा फेसिलिटिया गोबां दङ दिनै आरो दे अब्ला माने फेमिलिफोरनि थाखाय थारमाने बे लजआ मोजां आरो ना सेफटि दङ आरो मानो होनना बुङोब्ला बेयाव जानला मोनला मानसि हाबनो हाया आरो मा होनना बुङो जोङो मिथिनो मोन्दों बे लजनि मालिकआ जोंनि बर' मानसियानो उदालगुरिनि नाथाय आङो नामखौ बुंथ'ला नामखौ मिथियो अब्लाबो नामखौ आं बुंथ'ला आरोना लोगोफोर मानो होनना बुङोब्ला आरो जोंहा बेयाव गासिबो बेयाव कर्मचारिफ्रा फ्राय बर'आनो दङ आरोना लोगोफोर फ्राय बर' दङ नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलखौ जुदि नायोब्ला नोंथांमोना नुदोंब्ला थाफैनो हागोन माब्लाबाफोर गुवाहाटियाव फैयोब्ला खारन जोंनि बर' मानसिनिनो बे लजआ लोगोफोर माने दिनै जोङो मा होनना बुङो नैबेयाव स्टे खालामबाय जिथुनाखि हाथिगावनि साखाथियाव थानाय ग्रेन्ड मेजेस्टि लजआव जोङो स्टे खालामबाय दिनै जोङो नैबेयावनो दा जेनेबा मोनानि जानायखौ जोङो बेयाव जासिगोन नै रेस्टुरेन्टआव जोङो हाबबाय आरो आङो रुमनि नुथायफोरखौबो आङो दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर नै बिथिंनि मोजां जायगा साफा रेस्टुरेन्टआ बिदिनो जोंहा नै बिथिं टिमा नै जानो जिरायबाय बेनिफ्राय आरो बिदिनो आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन लोगोफोर नायलांबाय था आरोना नोंथांमोना ओमफ्राय जोंहा बिदि आरोना गिदिर दे रेस्टुरेन्टआ सिङाव माने मोजां डेक'रेसनफ्रा समायना फैनो हागोन लोगोफोर थाफैनो हागोन नोंथांमोनाबो माब्लाबा दे जालायदो लोगोफोर बेबायदि मोनजाबा बिराद हान्थि मोनो ना बेटाफोर ना बेखेवाथ' जानो हायासै र' दायो बारा ना बेखेव दैनो गोथाव जा गोथाव बरिया ना आलु भाजिजोंसो जादों ना बेदर जायाखै नोङो प्रियाना दे गुड दे बटल दे 1 लिटर है 1 लिटर वाले दूध मन मोजां नि जा दैला मोजां मोजां मानसिफोरनि गेजेरजों सोलोंनो हावा बेबायदि दावदै होलायसै आरो तारमाने फ्रियावनो मोनजानाय बुस्थुथ' औ बिना फैसायाव मोनबा आला खाथाराबो दांखाबावोसो आं नंगौ थिग दङ आदै जानांगौ जानायजोंसो बोलो न आदा मालिकनि आमोलाव आच्छा मालिकनि मुंखौथ' आं खोन्थानाय जायाखै उदालगुरिनि मिस्टार मुकुट दैमारि बिथांनि आरो बेयो आरो दिनैनि जानायखौ थानायखौ गासैखौबो माने जोङो फ्रि होबावदोंसो बिथाङा बिथांनिसिम बिराद रोजा रोजा साबायखर आरो जों बायदिखौ माने बेबायदि फ्रि होनायनि थाखाय एकदम मा बुंगोन आं दायो साबायखर होनो माने बाथ्रायानो गैया जेब्लायबो बिथांनि मोनफ्रोमबो खामानियाव इसोरा लोगोआव थानानै हेफाजाब खालामला बेखौ हास्थायो आरो थिग दङ दे जानोसै जादो आदै जादो